खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि फुंजा सर्गेरि आं बरनाय जासिहरनाय जाबाय आंनि बे भिडिअ माबाफोर गोरोन्थि जायोब्ला गासैनिसिमबो खर' गंग्लायनानै निमाहा बिनाय जाबाय। जों थांनाय समफ्राव गोबां नुबोदों माब्लाबा नारसिन जानाय, माब्लाबा नासयजानाय, माब्लाबा जिनाहारि जानाय, माब्लाबा गोबां बायदिसिना बेफोरबायदि जानाय। नाथाय दिनैनि भिडिअआ एसे आलादा। जों नुनो मोनदों जोंनि आसामनि तेजपुर साइन्स एकाडेमियाव बिलिफां मुंनि सासे फरायसाखौ दिनै गाग्लोबदों। बै फरायसानि गोरोन्थियानो जादों बै फरायसाया दिनै हारसा रावखौ एबा आसामिस रावखौ रायज्लायनो रोंजोबथारा, जायनि थाखाय दिनै आसामिसफोरा गाग्लोबदों। मा लासै लासैनो बेफोरबायदि नोंबो गाग्लोबजागोन एबा नोंनि बिनानाव, नोंनि फंबाय गाग्लोबजागोन नामा बेखौ नोंथांमोना सान। बेबायदि साननाङा जे गाग्लोबजाया, बेल' जानानै थांबाय, बेबायदि दिनै दा सान। मानो होनब्ला इयुनाव बेफोरबायदि जाथाया गोबां जानो हागौ। दिनै बिथांमोना आघातल' खालामदों, खिजाने गाबोन समनिया बिथांमोना बिनिख्रुइबो बांसिन साजाबो होनो हागौ। बिनि थाखायनो जों दिनै गारां दैखांनांगोन, बाथ्रा बुंनो हानांगोन। जों दिनै बिथांमोनजों मेगनजों मेगन बाथ्रा बुंनो हानांगोन। आं बेखौनो भिडिअ लाबोयो, आं बेखौनो बुङो जोंनि दैदेनगिरि, जोंनि गेदेरमा, जोंनि बिथांमोना बिनि सायाव गारां दैखाङो आरो बाथ्रा बुङो। मानो होनब्ला बियो बर' फरायसानि सायाव जेंना, बर' फरायसानि सायाव एटेक खालामदों, जायनि थाखाय बियो बे इसुआ जोबोद गिदिर जोंनि थाखाय। मानो होनब्ला दिनै सासे फरायसाखौ दिनै बिथांमोना रावनि बेलायाव लानानै एटेक खालामदों। दिनै जोंहा दिनै बिमा राव दं, जों दिनै इंलिस रावजों फरायो, सोरबा जों दिनै आसामिस रावजों फरायो, जों सोरबा दिनै हिन्दी रावजों फरायो, जों सोरबा दिनै बर' बिजोंजों फरायो। जोंनि गेजेराव गोबां सोलोंथाइ लायो गुबुन गुबुन बिजोंनि बिमानि रावजों। बैफोरबायदिनि बेलायाव दिनै जोंनि गामि ओनसोलनि माखासे फरायसाफ्रा दिनै आसामिस रावखौ, असमिया रावखौ रोंजोबा, जायनि थाखाय दिनै बेफोरबायदि जेंनाया दिनै जोंनियाव जादों। आं बेखौनो बुङो जोंनि माखासे इउटुबारफोरा आरो ससियेल मिडिया सालायगिरि नोंथांमोना जाहाथे बिनि सायाव बाथ्रा बुं नाङा बाङा ओरैनो गोदाव सोराव सोरनिबा न'खरनि जेंना जाथाय फिसा फिसाफोरनिखौ इसु खालामनानै जोंनि गेजेराव लाबोनांगौनि जेबो गोनांथि गैया। गोनांथि दं नै दिनै बे फंबायनि जेंनाखौ दिनै जोंनि आसाम आरो खना खनलायाव दिनै मिथिहोनांगौ। दिनै हिन्दी, आसामिस, इंलिस, बर' रावजों दिनै खालामनानै जोंनि जेंनाखौ दिनै गोसार होनांगौ, मिथिहोनांगौ। जोंखौ दिनै मानो बेबायदि खालामदों, जोंनि फरायसाखौ दिनै, जोंनि हारिनि लाइमोनखौ दिनै एबा जोंनि हारिनि फरायसाखौ दिनै मानो बेबायदि खालामदों, जाहाथे इयुनाव बेफोरबायदि दाजाथों। मानो होनब्ला जों दिनै दुखु मोनदों, जोंनि मानसिफ्रा दिनै कमेन्टफ्राव जों दिनै नुयो। बिनि थाखाय जोंबो गारां दैखांनांगौ, एक्सन लानांगौ, नङाबा जोंबो फिनजाथाय होनांगौ, जोंबो बिसोरखौ बेबायदि खालामनांगौ होननानै। नाथाय आं सानो जोंबो एसेबां जेननानै थानो नाङा। मानो होनब्ला आं दिनै जोंनि गेजेराव नांलायनो एबा बुलायनो एबा दावहा जानांगौ आं बेखौ साना। मानो होनब्ला दिनै जों जेननानै थाबाय थायोब्ला जों गुबुनजों नासयजाबाय थागोन, सोबख'जाबाय थागोन। बेनिखायनो जों बेफोरबायदि जाथायनि फिसा फिसा जेंनाखौ जों दिनै जेननानै थानो नाङा, फिसा फिसा जेंनाखौ जों सैज्य खालामनानै थानो नाङा। जों दिनै गारां दैखांनांगोन, जों दिनै बाथ्रा बुंनांगोन। जोंनि दैदेनगिरि, जोंनि गेदेरमा, जोंनि बिथांमोना दिनै बाथ्रा बुंनो हानांगोन। दिनै जोंनि बर' फरायसा जोंहा आफाद दं, संगठन दं, दिनै बिथांमोना बुंनो हानांगोन आरो बै माखासे दायनिगिरि फरायसाफोरखौ साजा होनांगोन। मानो होनब्ला दिनै जोंनि बर' फरायसाफ्राबो बेबायदि खालामोबा दिनै बिराद गिदिर इसु जागोन। बिनि थाखायनो आं बुङो जोंनि गेदेरमा बिथांमोना जाहाथे बै फरायसाफोरखौ साजा होयो। मानो होनब्ला आं स्क्रिनाव देखायखादों नोंथांमोना ओरैबायदि गाज्रि बुदों, मेगनफ्रानो गेब्रुजोबब्ला दिनै मा जागौमोन जों नुनो मोनगोन। मेगन फिथाइ एबा बिनि मोखाङाव थैसाम खाजोबदों, अब्ला बेसे गोसा बुदों, बेसे गोसा सौदों जानांगौ। बै समाव जों दिनै बेखौनो सांग्रां जा, जोंनि बर' लाइमोनफोर, सेंग्रायानो जा सिख्लायानो जा। गुबुन हारिया माब्लाबाबो जोंनि बर' हारिखौ आंगो बायदि अना, सांग्रां जानानै था। मानो होनब्ला जों दिनै नुबाय थायो माब्लाबा बुथारजानाय, माब्लाबा सुथारजानाय, बायदि बायदिखौ जों दिनै ससियेल मिडियानि बिथिं आरो गावनि मेगनजों जों दिनै नुयो। मोजां मोननाय, गोसो थोनाय, फरायनाय, रंजानाय, बेरायनाय, लोगोनि बेलायावबो दिनै गोबां जायो। मोजां मोननाय, हाबा जानाय, जुलि जानायनि बेलायावबो जों दिनै जोंनि बर'फोरखौ बेबायदि जों
बुथारजानाय, नारसिनजानाय, नासयजानायखौ जों दिनै गोबां नुनो मोन्दों ससियेल मिडियायाव आरो गावनि मेगनजों जों नुनो मोन्दों। आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि भिडिअनि गेजेरजों बुंदों। गारां बिखां बाथ्रा बुं, जों जेननानै थानो नाङा, जों गुबुननिफ्राय सोलों। जों दिनै माखासे हारि हारिसाफोरनिफ्राय जों सोलों, इउनिटि थानांगौ। आरो बिनि सायाव आं गाबोन समनियानो हिन्दीनि भिडिअ लाबोगोन, जाहाथे बिथांमोनाबो बुंगोन, आं बिथांमोनखौ थांखिनानै बुंगोन, जाहाथे इयुनाव बेफोरबायदि जोंनि फरायसाफोरखौ एबा जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे दा आटेक खालाम एबा बेबायदि हेरेसमेन्ट दा खालाम। आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। एसेयावनोसै, माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होब्लानो जाबाय। एसेयावनोसै, गोजोन्थों।